आंनियावबो दं ओरै थाग्राया बिसोरथो आखाइजों थाग्राया खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोन साफ्रोमखौबो आंनि मोनसे बे गोदान भिडिअ बरायनाय जाहैबाय आरोना दिनैहाय सानडे थामहिनबा दिनैहाय गोथार सान आरोना लोगोफोर दा बे गोथार सानजोंनो फिन आरो प्लास जोंहा मोनसे दिनै जोबोद रंजानायनि बाथ्रा आरोना लोगोफोर माने जोंनि गामिनि सिङाव थानाय बिरजित इस्लारि फंबाया गावनि गिबि फिसाजो खकिला इस्लारिया दिनै थांनाय 2026 मायथाइनि मेट्रिक आनजादाव 80.5 जौखोन्दो नाम्बार लानानैहाय उथ्रिसार जाबाय दा बिथांनि बेबायदि उथ्रिसार जानायाव बिफाया रंजानानै ओरैबायदि दिनै मण्डलियाय आरिफोरखौहाय आरोना आरो गोबां रायजो राजाफोरखौ बिथाङा गोबां जानाय लोंनाय आयजन खालामनानै गोबां अमा बेदरफोर दाउ बेदरफोर लकेल दाउफोर बेफोरबायदि बायनानै दिनै गोबां रायजो राजाफोरखौ जाहोदोंना लोगोफोर दा बेनिखायनो बिथांनि बे खहा जानायावहाय गोबां इसोरानो बोरखौ होफिनगोन जों बेखौ आसा थाबाय आरोना आरो बिथांनि बेबायदि खुसिया आरो बेबायदिनि रंजानाया जों रायजो राजानि थाखायबो जाथों आरो बिथांनि बिसाजोनि सायाव जोंहा बेखौनो भरसा बिथांनि बिसाजोआ सासे मोजां सोलोंथाइ लानानै गोजौ फारसे आवगायलांथों समाजखौ दैदेनग्रा हादरखौ दैदेनग्रा मण्डलिखौ दैदेननो हानाय सासे राफोद सासे आखा फाखा सासे गोरों गोरा जोहोलावसो जाहैनो हाथों जों बिनि थाखायनो आफा इसोरनाव आरज खालामबाय दा बिनिनो मोनसे प्रग्रामनि थाखायनो बे माखासे प्रग्रामखौहाय नोंथांमोननो दानो बे समाव एक्सप्लर खालामना देखायनाय जाबाय ना लोगोफोर बेनिखायनो गोसो दंब्ला नोंथांमोना आंजों लोगोसे नायफालांनो हागोन थ' चलो बाय तुम लोग आंनियावबो दं ओरै थाग्राया बिसोरथो आखाइजों साग्राया खालायनांगौ बिदिया माबायोदां जानाया बावद्रायोलै बावद्रायो बावद्रायो होग्राखौसो बायनो मोननांगौनिया सिगाङावहाय दंमोन दा सिगाङावहाय दंमोन दा बस मानि मैगं हानांखो अमा लागोनलै फारसि जानो मानि फारसि जाखो मानसियानो सिदाखौनो बुङा गुयरि गुयरा बुङो बांद्राय फिसाजोबो मेट्रिक पास जादों आरो गावबो गवायाव गोबाव थाहैदों ओमफ्राय दा रायजोफोरखौ ओंखाम जाहोनो गोसो जादों जाहोनोसै जानायसै गोसो बायदि मावबाय मादैनो रोजाद्रायबाय नामा गोथावखौसो लिरजोब्बाय दा गोथां दोननांगौ ने मैगं हादों नै रायजोफ्रा खाख्लौजों खाख्लौबो दं जोगोनारबो दं नैबे खाख्लौ ओमफ्राय बै जोगोनार बस्थासेखा ओरै बेदर दङ मानि ओंखाम संदों दाहायसो खिथानायसै र' एसे बुरैखौबो खेमांगौ ना फांनो ओरैहाय दाउ बयलारबो दङ संग्राफ्रानो सिख्ला गोजासो नै फेसबुक सालायोना बिसोरो गोबावसिन लानांगौ बिसोरखौ बिसोर ओंखाम अमा बेदर दंगासिनो दङ नै जों गामसा माहाजोन बसा लंपेन्ट गानदों दा दिनैहाय खेबबाय बिनानाव बिनि थाखाय बिथांखौ जोङो गोसो खुसियै कंग्रेचुलेसन आबादनिसिम जासिबाय जे मोजां पास खालामबाय आरो मोजाङै देरलांबावनां मोजाङै बोसोरनि सिङाव बिमा आरो बिफा बेखौ मानिनानै एजुकेसननि फोरोंगुरुफोरनि सिङाव आयेन एन्ड डिसिप्लिनखौ लानानै मोजां एजुकेसन लाइफखौ स्ट्रं खालामनानै लानाया नोंनि आखायाव एजुकेसन लाइफआ थिग मा होनो बेनिफ्राय बिफाखौ बरायगोन जोंनि भाइस प्रेसिडेन्ट रसेन मोसाहारि बे समाव बिथांखौ बिमाखौ बरायगोन
बे सेन्ट पेटर गर्ल्स स्कुला सारखौबो लाबायलै सासे बांगाल अमाखौथ' जाग्रा बांगाल बिजित आयंनि अननायावलै अमा जानो ना दाउ जानो जाथ'वाखै गोसो बायदि जानो ने फिसाजोनि H.S.L.C पास जानायनि मुङाव ने दिनै साबाहे खायासै नोखि साबाहे खायासै मांहो लागि आरो ना नाफा दिखारनांगायसै बिदि मोनबाय आङो हय हय ओइ दिया ओ